Bodo latest update बयखौबो बरायबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमोद खाख्लारि गिबि निउस दङ रासिया इउक्रेननि दावहायाव दासिम नोगोरारिफोरजों लोगोसे गोबां सान्थ्रिफोरनिबो जिउ गोमाबाय रासिया इउक्रेननि दावहाया सोलिबाय थानाय गेजेराव रासियाया थाद'नाय गैयै नोगोरारिफोर आरो रिफुजिफोरखौ गाग्लोबनानै इउक्रेननि गोबां नोगोरफोराव रकेट आरो गुलि हगारगासिनो बेबादि समावनो मोनसे दुखुनांथाव खौरांआ सोराङाव फैयो गावनि हादरनि रैखाथिनि थाखाय रासियानि हेंथायै दावहा नांनो हाथियार हमनाय इउक्रेननि मुंदांखा फावखुंगुर पाठसालिया किभनि एरफिन सहराव रासियानि गाग्लोबनायाव जिउ गोमायो 33 बोसोर बैसोनि इउक्रेननि मुंदांखा फावखुंगुर पाठसालिया एरफिननि थागिबिमोन गोबां सावथुन आरो टिभि श'फोराव फाव खालामनायनि थाखाय बिथाङा बयजोंबो मिथिजायोमोन भारताव कर'नानि थामथि दोहोआ जोबस्रांनायनि उनाव ब्रैथि दोहो जागोन नामा भाइर'लजिस्ट जाकब ज'ना बिनि सायाव मा फोरमायदों भाइर'लजिस्ट जाकबआ फोरमायनाय बादिब्ला भारताव कर'नानि ब्रैथि दोहोआ जानाय नङा होनना रासियाया इउक्रेननि सायाव थाद'नाय गैयै गाग्लोबनायनि थाखाय बुहुमनि दैदेनगिरिफोरा रासियाखौ बेन खालामनो थिरांथा लानायखौ नुनो मोन्दों बावैसो आमेरिकाया रासियानिफ्राय थाव लाबोनायखौ बन्द खालामनो थिरांथा लायो आमेरिकानि हादरगिरि जो बिडेनआ मैया हादरगिरि जो बिडेनआ फोसावनाय बादिब्ला आमेरिकाया रासियानिफ्राय एनार्जि थाव गेस लाबोनायखौ बन्द खालामनाय जाबाय होनना रासियानि रांखान्थिखौ थांखिनानै आमेरिकाया रासियानिफ्राय थाव गेस एनार्जि लाबोनायखौ बन्द खालामनो थिरांथा लायो मानोना बिनि गेजेरजोंनो रासिया जथाय हादरा गेदेर खहा होनना आमेरिकाया बे थिरांथाखौ लायो बावैसो सान सिगां BPFनि एमसिएलए देरहासात बसुमतारिया UPPLनि सायाव बेरफोसार बिबुंथि लाखिनायनि सायाव गोख्रों फिननाय होदों मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्म बिथाङा राकेश ब्रह्मआ बुङो दि BPFनि दैदेनगिरिफोरा MGNरेगानि ओंथिखौ मिथिया आरो गियानबो गैया BPFनि दैदेनगिरिफोरा MGNरेगानि खामानिखौ अमा बुन्दा फिसिनो थाखायसो बाहायोमोन होनना लोगोसे BPFनि MLA रबिराम नार्जारी बिथांखौ राकेश ब्रह्म बिथाङा सोंखारिनानै बुङो दि रबिराम नार्जारीया प्रमोद बर'नि दैदेननाय UPPL सरकारनि फारसे बाथ्रा बुंनायनि जेबो मोन्थाय गैया रबिराम नार्जारीया सासे जाम्बा सुबुं आरो बर' हारिखौ खावनि बोखावनानै गावजों गाव बुलाय होग्रा सुबुंसो होननानै बिथाङा बुंबावो बेजों लोगोसे बिथाङा बुंबावो दि MLA रबिराम नार्जारीया UPPL दोलोआव हाबफैनो BTRनि गाहाय प्रमोद बर'जों गले गले सावरायगासिनो दङ आथिं हमनानै स्टप दङ होनना बुंथिबावो बिथाङा मख'नो गोनांदि BPFनि MLA रबिराम नार्जारीया UPPLआव हाबफैनो प्रमोद बर'जों सावरायगासिनो होनना राकेश ब्रह्मनि बुंनाय बाथ्राया थारैनो सैथोमारब्ला बियो BPFनि मोनसे गेदेर खहा जागोन दिनै रायजोआव मिउनिसिपाल बर्डनि फिथाइ फोसावदों मिउनिसिपाल बर्डनि फिथाइ फोसावनायाव BJPनि दैबाना नुनो मोन्दों रायजोआव मिउनिसिपाल बर्डनि बिसाय खथियाव BJP दोलोनि आखायाव गाज्रियै जेनदों बेरेखा दोलो कंग्रेसआ गासै मोन 80 मिउनिसिपाल बर्डनि गेजेराव गासै 75 मिउनिसिपाल बर्डआव BJP आवगायो BJPनि मित्रजोट AGPआ मोननै कंग्रेसआ मोनसे आरो गुबुन गुबुन दोलोआ मोननै दिनैनि रादाबा एसेनोसै नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम गोजोन्थों